खुलुमबाय सोरनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय मासेयाव जे भगबाननि महर लानानै सोरनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय थफ्ला थफ्लि बानायनानै आरो उनावबो सासे थफ्लायाबो ओंखारदों जयैनो स' मा शेयार खालामलांहाय दिनैनि ब्लग्सआवहाय नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना ओमफ्राय बेनि सिगाङावहाय मोनसे ब्लग सोदोंमोन आङो फुङावहाय लोमजानायनि बिराद लोमजादोंमोन आङो ओमफ्राय पेरासिटामल गरनै जानानै होनानै एसे दा मोजां कन्ट्रलाव फैनाय बायदि मोन्दों अब्लाबो दोहो दोहो मोननाया खाराखै आरो बै ब्लगसआव आं देखायखादोंमोन आंना किटसेना फुरा खालि जानानै दङ जानाय लोंनाया आरोना स' आं मा देखायलांनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आर'ज गाबनायावनो नोंथांमोनहा आब' थाबैनो हामथों बायदिसिना बुंनायावनो आं साइड हामबाय खोमा आरोना हारसिङैनो डक्टरनाव थांनांगौ जालायलायासै ओमफ्राय नै दा बेखिनियानो आरो मोग्लोंग्लोङैनो दङ थेवबाबो आं लोमजादोंबाबो एसे मोजां मोनो खर' मर' लोबलाजोबदों आङो स्रां मोन्थों होननानै आरोना उफाय गैया ओमफ्राय फिसालाया टिउसनाव थांदों बाजार गिदिरावसो आरोना ओइ मस्जिद लास्टआव एखम्बा भिड़ जायो एखम्बा खम जायो बिहारे टिके साप्लाय आहे ना और इटा नासिक बाबारे पियाज गुलाव बिहार ताई भालो लानानै फैबाय नै लुन लुन बाजारावबो बिदिनो थाबायनांगौ पुरा बजाय आरोना दोखो दोखो मेंबोखाबाय आरोना जेबो गैया मैगं थाइगं दालि बेफोरसै मिनिनानै थैगोन आरोना आलु थालु बासिनानै लांफाबाय आङो बिथांखौहाय आलु 5 केजि ससेखौनो गावासो लानानै बेरायनो हाया आरोना ओमफ्राय नानियाबोथ' बिजों हमजाया बाजाराव खारदिं नागिरो आं हमबाय आरो आलुखौबो आंनो थिखांनांगौ आरो ओरैनो आलायनानै लांफानायसो आरो मिनिनानै थैगोन खालि जास्ट बासिनो आन्था बासिनायावबो नायगोमाबावगोनसो आरोना सेटिं खालामग्रोनोसै आङो नैबे खालिखायनो थांदों आरोना एक टुक्रा गैया आं दहायनि ब्लगसाव नोंथांमोन देखायखादोंमोन बे आंना एबार फिला आप जासिगोन आरोना ओमफ्राय आंना लाबोलाबायनानैबो दोनजायो आरोना मैगंफ्रा नै फ्रिज गैया नालाय आंना बेनो फ्रिज बेयावनो एसे थान्दा थायो नालाय आं नै बेयावनो दोनबाय ओमफ्राय आलुखौ सेरबा लानानै फैखाबाय आलु गोजाखौ दानो जोबगोन ओमफ्राय जोगोनाराथ' गोदो गोदाय लाबोनायमोन लोमजालु लोमजाला जाथ'वाखैनो ओमफ्राय नै दालि दाला एसे लानानै फैबाय नैबे सुङा पापरखौ बिफाया बिराद माना खालामो बेखौ दाजा होननानै बे फिसालानि जादा मा होनना बुंनो जेबो ओंख्रि गैया जेनेबा जों थिथा केरेला जाबा फाजा बेहा बेफोरखौ जाफानो आरोना दालिफोरजों ओंख्रिफोरजोंहाय लाबोनांगौ जायो ओमफ्राय नै ब्रेड लानानै फैखाबाय बानलु 10 थाखानि बेबो रानोसो नालाय सेवलाङो बारा लाबोजाया मैगंफ्रानो ओमफ्राय कुसुर कासार बाजार खालामनानै मेंबायना ओमफ्राय नै नायदो लामा सेरनिखौ लानानै फैलायबाय सावसुबनोसैलाय सामब्रामबो हाखाबाय लाल साहाबो जानगासिनो गोदौगासिनो लागावनोसैलाय आरोना एसे मेंगानायनि ओमफ्राय आङो लोमजानायखौ आङो देखायबाय नालाय बै ब्लग्सआवहाय ओमफ्राय बेयाव एसे मोजां जाफिनबायखौ आं नोंसोरनो शेयार खालामफिनदों आरोना माने दुरबल हां गोलाव गोलाव बोनाया जोबाखै अब्लाबो ओमफ्रायथ' उन्दुनानै थाबाय थानो मोना बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो शेयार खालामफिनबाय आरोना होमबा नोंथांमोनाबो मिन्थिफिनसिगोन आंखौ मिन्थिखासिगोन आरोना आब'आ एसे राखांफिनबाय होननानै आं एसे राखांबाय बिमा बुरै नालाय गोराखा मानसियानो लोमजालु लोमजाला बारा जाख्रेबनो हाखाया आंखौ अब्लाबो माने गोबावजों खनसे जायोबा बोरैबा गेग्रेबो आरोना बा दसे उनावनो खामानि दामानि नुलांबाथाय गोरा जालाङो खामानिफ्राबो बिदि हार्ड खामानि नङा बे उन्दैफोर नायनाय जानाय थानाय बेफोरनोसै आरो एक्सट्रा खामानि ओंखारबा ओंखारदेरबाय बेफोरावनो आरो बिमा जाबाय होनबाथाय आरो माथोबाव ना खामानि एक्सट्रा खामानि गैला दा गै बिसोरखौ नायनायानो मोनसे खामानि अट'मेटिक मोनसे खामानि बायदिखा जाखायोना बिदिनोसै आंनाबो सोलिगासिनो दङ ओमफ्राय आङो फौजि बिथांनो एथ'बां बिदि जादों होननानै खिन्थाहराखै आरोना आं एसे लोमजादोंमोन टेब्लेट जानानै स्रां मोनबाय होननानै खिन्थाहरदों मानो होनबा एथ' गरमाव बिसोर डिउटि होगासिनो दङ बिथांमोना आं दाखालि खिन्थादोंमोन ना मोनसे ब्लग्सआव वेस्ट बेंगलाव होननानै ओमफ्राय दा वेस्ट बेंगलनिया जोब्बाय मैया ओमफ्राय दा कलकातायाव हैनो थांलायबाय ओमफ्राय जेबो नङा मोजाङै मोजां थाथों डिउटि होथों ओमफ्राय आंनि ब्लग्स नायगिरिफ्राबो सोरबा बेफोर जायगायावनो दं खोमा ना आं मिन्थिला ओमफ्राय मोजां थाबानो जाबाय डिउटिखौ मोजां होबानो जाबाय
इलेक्शन होनो थांनायफोरावहाय मोजां मोजां सिख्लाफोर फैदों होननानै नोजोर दाहो आरोना मालाय जायगायाव दाय जागोन नोंसोरनो जोंनि इज्जत नङा होमबा जोंनि देशनि सान आन बान सान फौजिफोर आरोना मोजाङै मोजां डिउटि होनानै फैबानो जाबाय आरोना एसे एनै फौजिफोर सोरबा एदावनानै रायजादों बुजादों बेफोरबायदि होननायबो खोनायोना अबेबा अबेबा जायगायावहाय स' जानो नाङा आरोना जोंनि बर'फ्रा बिदि नंखाया मोजां गोजाखा ओमफ्राय सिंग्राखौ जानानै लागोनसै नै एसे राखांबाय नालाय लेब लेब जाफिनलायबाय आरोना एकदम बारा जाबाल' आं एसे गेग्रेबो बाखि आंखौ जाख्रेबनो गेग्रेबनो हाया आरोना आरो सिंग्रा जाबावसैसो ख्लेब ख्लेब खिन्थु आं अमा बेदरखौ एसे गारथ'नोसै आरोना गरमबो नालाय लोमजानाया एसे क्लियार जाबाथाय नायनोसै हमथाबाय थानोबो हाया माबा साउन्डआ एसे खम खालाम बिराद दिगदार नै Ay, ada nak sini nak? Ada nak kena? Henakai. Oमफ्राय ओरै बिथाङाबो जागासिनो ओमफ्राय फिसालाया बिसिनायाव बिदिनोसै जोंना दिनफ्रा बिदिनो मोजां मोजां बारग'लांबाय थाथोंसै आरोना लोमजाबा साजाबाबो थाब थाब थिबथां हामफिनथोंसै बिमाया लोमजाबाय गथ' गथाया दाजाथारथोंसै होननायसो जानोसै आंना बिराद बोरैबा मोनो आं गथ' गथाय लोमजाबाथाय जानानै लागासिनो जोंना रामबार आरोना बिराद गोथाव मोनो आं बे गथ'नि सिंग्राखौ बौ बाजारनि सस हरफाखायो अब्लाबो जोंहा सामब्राम हादेरनानै जायो आरोना जानायजोंसो राखाङो जानायजोंसो मानसि बासि बासिल' जानो रोंनांगौ जानानै लागोनसै लोमजा बेमार जालागि दा जा नै बेफोरनि डिउटिनिफ्राय बहा बारग'नो जाबाय लोंबाय लाल साहा पार्टि बेखौ रेडि आरोना दे मेथ्सआ दहाय फुङाव एकदम बानायलांजोबनो हायाखै प्रेक्टिसा फोरनाय गाइस मोनो एसे देखायनो आङो होमबा दे लिरदो दे खोमसिनायखाय ओमफ्राय एसे ज्रो मोनबाबो फेनखौलाय बहाबा न' खालामनो मोननो रायजो राजाफ्रा एकदम गोलोमफ्रुजोबगोन ना आंहा एसे जि खोबफबनानै थानोसै आरो ओमफ्रायलाय आरो माथोबाव बेनोसै आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामफिनगोन होननानैसो ब्लगखौ सुरु खालामफिननाय जादों आरोना नङाबाथ' आङो दिनाव आं मोननै ब्लगसो बानायनो हाखाया मोनसेल'सो आं जेने थेरे बानायनानै बेखौनो फुङावनो ब्लग जोबबा बेखौनो सानसुआवसो आं आपल'ड खालामनो हायो माने बोरैबा लेथेर फेथेर जाबाय थायो आरोना जाय फिसा भिडिअ बानायो बिसोर मिन्थिखासिगोन आरोना आरो उन्दै गोनांफोरनियाथ' आलदा जाखायो आंनाबो बेबायदिनो हालोद नै दा बानायदों सहै माला आपल'ड होनो मोनगोन मिन्थिया माला एडिट खालामनो मोनगोन जेबो मिन्थिला आरोना ओंखायनो आंना भिडिअफ्रा माबा मिउजिक जेबोखौनो होदेरनो रोंला आरोना आङो जाखिनि आं रायलायो जाखिनि नोंथांमोनजों देखायो बेनोल' आंना सादा सिदा आरोना मिउजिक होनानै माबा होनानै एकदम मोजां खालामनानै आं जेबो देखायनो रोङा आरोना अब्लाबो आं हानायमानि नोंथांमोनखौ इन्ट्रेस्ट खालामनो होननानै बा आंहाबो नोंथांमोनजों रायलाय होनलाय थानो होननानै क्ल'ज जानानै थानो होननानै आङो ब्लग्सखौ बानायलांबाय थानाय जायो आरोना नङाबा बोराय गैया मा गैया बोराय थाबा आलदा जाहैगौमोन ओमफ्राय जोंहाथ' बोरायबो थाया नालाय बेफोरबायदिनोसै आरोना सोरनाफोर एकदम गाज्रि मोननो नाङा अनसायलांबाय थाबानो जाबाय फुल सापर्ट होबानो जाबाय बेसोरा बिमा बुरिया हारसिङैनो फिसाया दाबसेयाव थाबाबो मोजाङै मोजां सोलिगासिनो दं होननानै आरोना माबाफोर गाज्रि देखाय नुदोंबाथाय फोरमायबानो जाबाय आरोना कमेन्टआवहाय मोजाङै बुजायहरबानो जाबाय आङो बोरैबा खारां खाथां लिरोबा आङो गाज्रि एन्सार होफ्रांनो गोसो जायो आरोना ओमफ्राय मोजाङै बुजायनाय बायदि लिरोबा बिराद मोजां मोनो गोसोखौ आङो आरो लोगोफ्रा बिराद मोजां कमेन्ट हरगासिनो दं आरोना आं बिराद मोजां मोनगासिनो दङ थेंक इउ स' माच सोनाफोर मालाबा आङो लोगो मोनोबा चक्लेट थाइबानि चक्लेटखौ जाहोथारसिगोन आरोना नोंथांमोननो आङो माबा ओंख्रिया माबासो जोंना मा होनो बेखौ दा लाबोदोंमोन ना पटल आलु बुट सोमनाय दंखायोमोन बेखौनो फाजा आरोना बे गथ'आनो एवबाय ओमफ्रायसो आं दा दोनथ'नोसै लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ आं फिसालाजों खोब बैसो थानोसै एसे जि जोम सोलायनानै आरोना स' थेंक इउ स' माच